दिनै जोंनि राव थुनलाइया जौगालांनांगोन गोबां खामानि मावनांगौ दङ बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बिथांमोना गोबां खामानि मावबोबाय नाथाय गभर्नमेन्टआ फुल्लि पेट्रनाइज होनानै जि खामानिफ्रा जोंहा थालांदों हारि हिसाबै थांना थानो बेसेबां जोंनो इउनिभारसिटि नांगौ बेसेबां कलेज नांगौ बेसेबां मेडिकेल कलेज नांगौ बेसेबां इन्डास्ट्रि नांगौ मा जोंनो सेन्टार नांगौ बेफोरखौ रुजुबना लानानै जोङो हारिखौ गुबुन मोनसे स्टेजाव जोङो लांनांगोन आं बेखौ हास्थायो दा बेनिखायनो जोङो माखासे लाइमोनफोरजोंबो जोङो गोख्रों सोमोन्दो थानांगोन जोंनि प्रफेसार मेलेमजिबि साननो हनो गोरोंफ्रा बेवहाय लोब्बा लानांगोन अब्लासो जोङो मोनसे गोथों लामाजों दावगालांनो हागोन दा बेनिखायनो नैबे समाव जेसेबां कलेजाव इउनिभारसिटियाव जोंहा प्रफेसार दङ बिसोरजों जोङो सावरायनाय हाबाफारिखौ जों लादों बावैसो मोनसे 100 लेंगुवेजेस पोएट्री वीक क'क्राझाराव जागोन नभेम्बर मासाव बेवहाय नेशनेलल' नङा इन्टारनेशनेल खन्थाइगिरिफ्राबो बाहागो लागोन बेजों लोगोसे जोङो आरो स्पर्ट्सआवबो माखासे हाबाफारि लानो नागिरदों बे गासैबो हाबाफारिफोरखौ लानानै हारिखौ मोनसे जौगाहोनायनि गुबुन मोनसे महर होनायनि माखासे एजेन्डाया जोंनियाव सोलिगासिनो दङ गामिनि मानसिफ्रा दाउ अमा फिसिनो हायो जोङो 60,000 सुबुङा अमा फिसिनायजों लोब्बा लानो हानाय मोनसे स्किम जोङो बानायदों 30,000 सुबुङा बोरमा फिसिनो हानायनि जोङो स्किम बानायदों रोजा सुबुङा दाउ फिसिनो हानायनि स्किम बानायदों बेबायदिनो गुबुन माखासे स्किम्सफोरखौ जों बानायदों जे जोंनि 2-3 लाख मानसिफ्रा एंगेज जानानै जोंनि रांखान्थिखौ बेसेबांबा जौगाहोनो हायो जोंनियाव 21,000 सेल्फ हेल्प ग्रुप दङ जेराव 2.5 लाखसो आइजोफ्रा बेवहाय जड़ित जानानै दङ बै सेल्फ हेल्प ग्रुपखौबो हेन्डलुम सेक्टराव जोङो जौगाहोनानै गोबां खामानि मावनो थाखाय जों आखायाव लादों ओंखायनो हेन्डलुमखौ जोङो जोबोद गोख्रोङै जोंनि आइजोफोरखौ लानानै खामानि मावनो थाखाय जोङो आवगायबोनांगोन मानोना जोंहा समाजाव खावसेया हौवा बा खावसेया आइजोफोर दा बे आइजोफोरनि जे रांखान्थि जौगानाया जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट दा बेनि थाखायनो बे हेन्डलुम जे सेक्टर बेखौ जोङो गोख्रों खालामनो हायोबासो बे गासैबो गोख्रों जागोन होननानै आं मिजिंथियो दा बेनिखायनो आङो गोलाव बुंनो सानाखै गोबां माखासे फिसा मिटिं दंबावो नैबे बाइ इलेक्शननि उनाव आङो फिन फैफिनगोन आरो बै समाव आङो प्रिन्सिपाल बिथांखौ खावलायदों जेसेबां हाई स्कुलनि टिचार्सफोर बिथांमोनखौबो लिंनांगो एलपि स्कुलनि हेड टिचारफोरखौबो लिंनांगो जोङो मोजाङै सावरायगोन जे हारि जौगानायाव बेंटल ओनसोलनि जोंहा सानसुमैफ्रा मा बुंनो सानो हारि जौगानायाव लोगोसे बेंटल ओनसोल जौगानायाव जोंनि सानसुमैफ्रा मा बुंनो सानो बबेखौ जों मावग्रोनांगौ थाबैनो बबे खामानिखौ थाब मावोबा जोंहा जौगानाया मोजांसिन जायो बे गासैखौबो जोङो साननानै मावनांगोन बेवहाय मोनसे स्टेडियामबो दङ बे स्टेडियामखौ जोङो मोजां खालामनांगोन स्टेडियामखौ स्पर्ट्सआव जोंनि गथ'फ्रा जोंनि फरायसाफ्रा जोबोद मोजां लाइमोनफ्रा दा बे स्पर्ट्स जौगानांगौबा मोनसे मोजां स्टेडियाम बेंटलाव नांगौ मोजां अडिट'रियाम बेंटलाव नांगौ कलेजनि अडिट'रियामखौ सानफ्रोमबो बाहायनो हाया बेबायदि गोबां माखासे इनफ्रास्ट्राक्चार बेंटलाव नांगौ बे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जोङो नैबे बोसोरथाम बोसोरब्रैनि गेजेराव गासैखौबो मोनफा मावफुंजोबगोन जोङो बेखौ आखायाव लादों आरो बेंटल कलेजा जिहेतु बियो बिराद मोनसे इम्पर्टेन्ट जायगायाव दङ जोबोद मोजां कलेज बेखौ जोङो जेरैखि जाया जौगानायनि थाखाय माखासे हाबाफारि आखायाव लानांगोन आरो बेनि थाखाय रन्जित बसुमतारी जोंहा प्रिन्सिपालाबो इएमआबो एखे नाम दा सानैजों लोगो नांनानै खामानिखौ मावफुंनांगोन आं बेखौ खावलायदों खालि खोथाया बेल' जोंहा लाइमोनफ्रा सोरबा ड्राग्स जानो नागिरो बायदिसिना थासारिफोर फैदों बिनिफ्राय जों बिसोरखौ उदां खालामना लाखिनांगोन दा बे खोथाफोरखौ जों गोसो होनांगोन गोलाव सम सोमावसारनानै गोबां मानसि थैबाय माखासे जिउ होनो गोनां जाबाय गोबां मार्टियार जाबाय दा नैबे थासारिखौ जोङो बयबो आखायाव लानानै मोजाङै इउटिलाइज खालामनांगोन आं बेखौनो हास्थायो